मिथिगोना एसे आदसा डेन्जारलै Hey guys, welcome back to YouTube channel. लोगोफोर माने एक्चुअली आं मोनसे स्ट्राइक ना दङमोन 1 week नि थाखाय माने 1 week भिडिअ होनो मोनि आरो त जायनि थाखाय आं लोगोफोर हप्तासे माने हप्तासेनि बारा भिडिअ होनो हायासै आं लोगोफोर जियानो जाया माने दिनै नोंथांमोननो मोनसे लोगोफोर ओरैबायदि बुस्थु देखायगोन जे दौदिनि मोसानाय थुंग्रि गाना मोसानाय माने थुंग्रियाव गाना मोसानाय दौदिनि मोसानाया एक्चुअली माने बोरै जामारो माने बेफोरनि लोगोफोर आं A to Z फार्स्टनिफ्राय लास्टसिम लोगोफोरनि भिडिअ देखायगोन त बेफोरनि सोमोन्दै जाय मिथिनो लुगैयो मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय माने लोगोफोर दौदिनि मोसानाया जोंनि बर'निनो कालचार होनना बुंनांसिगोन माने गोदाय माने दौदिनि मोसानाय जायो माने बेफोरनि सोमोन्दै बोरै मोसायो मा खालामो गासैखौ लोगोफोर आं A to Z देखायगोन त लोगोफोर दायो आं थांगासिनो बगामाथि पिकनिक स्पटआव त बेयाव मोनसे लोगोफोर बहुत गिदिर मोनसे फुजा जागोन त लोगोफोर नै दायो आं जायखौ बुंदोंमोन त आं दायो नै बिथां लाना सहैबाय माने आनैयानो जायो आरोना ओरैनोथ' बिथाङानो दिनै माने मोसागोन दौदिनि मोसागोन आरो थुंग्रि गानाय मोसागोन त आङो माने A to Z देखायनो होननाय आङो माने फुजाफोरखौ एसे देखायनाया माबा आंनिया फारिया लेट जाबाय आरोना ओमफ्राय दायो माने मा खालामगोन दायो थांनानै जोङो दा नै बगामाथि जितु थानसालि बाथौ मन्दिराव जोङो आफा इसोरनि मोनसे जितु आंखौ फोरमायदोंमोन बा आंखौ जितु गोहो होदोंमोन बा जितु थांनाय समाव बे जायगाया खालाय दैफोन जाना दंमोन बा गाज्रि लेथ्रा जाना दंमोन बेफोरखौ दिनै आं बे मन्दिराव थांनानै खुलुमहैनाय लोगो लोगोनो आंनि जिउ आत्मायाव दिनै आफा इसोरनि मोनसे गोहोआ फैबाय बा फोरमायनो होबाय बे फोरमायनाय लेखानो दिनै बे खालाय दैफोन जानायखौ नों फिसायानो सुस्रांनो थाखाय खिथानांगोन बा फोरमायनांगोन बे बाथौ थानसालिनि गोथार देउरि देवसिफोरखौ फोरमायना गालांनांगोन आरो बिनि बिबानगिरि सेक्रेटारि बा नेहाथारि बिसोरखौ बुंनानै गालांनांगोन होनना बुंनायखौ आं दिनै इसोरनि फोरमायनायजों आं जेबायदि फोरमायनांगौ बेखौ फोरमायना गारबोबाय आरो दा बे फोरमायना गारबोनायाव दिनै बिसोरो जेरै साखोन सिखोन दा मोजाङै लाखिनो नाजाबाय आरो दा दिनै आङो न'आव फैखांनायनि उनाव दा इसोरफोरा बुंबाय आरो बे बाथौ थानसालिखौ नों फिसाया दिनै बे थानसालिखौ बोसोर मोनथाम दिनै फोरबो खुंनानै बा आर'ज खालामनानै रायजो राजाखौ लानानै खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बेखौ आर'ज खालामनांगोन आरो दै खुंग्रि दिनै दै गंगा आइखौ दिनै दैमा दैसानिफ्राय फाव फुजा होनानै दिनै गोथार दैखौ हायखांनानै बा खावनानै बाथौ थानसालिखौ फोथारनांगोन होनना बुंबाय आरो दा बे फोथारनाय लेखा बुंनाय लेखानो जोङो मावलांनो नाजाबाय आरो दा दिनै फैयै फैयै बोसोर मोनथाम जासिगोन लास्ट बोसोर आङो दा बेनि उनाव बे फोरमायनाय लेखानो दिनै बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि जा खेराइ खिस्ति दंमोन बा देउदिनि मोसानाय दंमोन बा थुंग्रि गानाय मोसानाय दंमोन बेफोर जोंहा दिनै गोमालांबाय बे गोमालांनायनि गेजेराव दिनै नों फिसाया बे थुंग्रि गानायखौबो बेयावनो आफा इसोर आंखौ सक्तिखौ होबाय नोंनो गानानै दिनै मोसानानै खिथिनांगोन बाय बे खिथिनांगोन होननायावबो दिनै आं गोसोआव दिनै आं उसाब जाबाय बा गोसोआ आङो दिन्थिफुंनो हानायनि मोनसे थांखि लाबाय थांखि लानानै आं दिनै आंनि फिसायखौबो आं बुंबाय बा न'खरावबो फोरमायबाय रायजो राजाखौबो आं फोरमायबाय देउरि देवसिखौबो फोरमायबाय बेबायदिनो फोरबोखौ जोङो फैयै फैयै खुंनाया दा 3 बोसोर जाबाय दा नै थांनानै नैबे लास्ट बोसोराव बे थुंग्रि गानायखौबो दिन्थिफुंगोन बा मोसागोन ओमफ्राय जोङो बिर जोहोलाव सिखोना जोहोलाव बे दैमालु राजाजों बर'नि थाखाय जेनेबा हारिनि थाखाय जिउ गारलांदोंमोन बिसोरखौबो जों मुंख्लं लोगोफोर आं माने बे माबानि माने दौदिनि मोसानायनि पुरा प्रसेस माने फुल बोरै खालामनाय जायो फुजाखौ बोरै होनाय जायो गासैबो लोगोफोर A to Z माने पारफेक्टलि देखायनो थाखाय आं लोगोफोर नाजानोसै दे लोगोफोरनि गिदानै दै बोराइ बाथौ त दायो ओंखारलांसै बिनिफ्राय सिदा बगामाथि त लोगोफोर नै दायो सहैबाय माबायाव बगामाथि पिकनिक स्पट आरोना त लोगोफोर दिनै लोगोफोर A to Z माने दौदिनिखौ बोरै मोसानाय जायो बोरै माने थुंग्रि गानानै मोसानाय जायो त माने थुंग्रि गाना मोसानाया मोनसे बहुत सिरियास बाथ्रा ओरैबायदि गोबाव थुंग्रियाव माने गानानै सासे आइजोआ मोसागोन आरोना त बिनि थाखाय लोगोफोर बोरै प्रिपेयार खालामनाय जायो मा खालामनाय जायो गासैखौबो लोगोफोर आङो A to Z माने दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोरनि ओइयाव गासैबो मानसिफोरा माने गारि गंबानि मानसिफोरा बेयाव माने खेराइ सेराइ गासैबो दंजोबखायो त बेयाव माने फैजोब्बाय त बाथौआ लोगोफोरनियाव दङ बगामाथिनि त लोगोफोरनि निजा बगामाथि पिकनिक स्पट निजा दङ बुद्ध थांनाया निजा दङ नै दैसाया निजा आंनि बाइकनि त लोगोफोरनि नियाव फांनै थालिर बिफां लामनाय जादों गिदिर गिदिर नायनि त बेखौ माने गायगोन आरो दायो नायदो
Tolongnya ini mencapai mana ya? Bogomati ini Tamsale ini main geda, main batuni geda karena sudah ini dari sini kasih break. Terus ini orang sih kan, like gus nggak sih kan? Tapi di pura kasih bagaimana aku sih aku sih. Udah pura teh kasih nih mana? Soal kasih nih puja nih. To first on day mana flag wishing jagan bini pra ini ya kanai ma bako be mana thali bi hangu kai kana ribyo ngai na nei bio na jagan musana ya thungri gana musana ya are do dini musana ya Tolong nih, dari ready jaga sini, mana bini sergi di nomor sebentar, tunggu di kanan nih. To bitanja bay bi mabani, zai ayah mana dini, mabala fayden, puja fayden, dini mana bisai, mana mabun sana, dini ni je puja ni semundi. Tunggunya bosoरथाम जाबाय दिनैनो फोरमायखादों बोसोरथाम जाबाय माने दिनैनि बे जोबथा फोरबो जाहाथे आलो गोजोन जालाङो आं बेखौ माने गसाइनि सायाव आर'ज गाबो आरो लोगोसे गासै रायजो राजा बयबो गाजा गोमजायै खुंलांनो हाथों आरो जोंनि धोरोमनि नेमखान्थि आसारखान्थि एबा सैथो नेरसोन थुंग्रि गानाय बे हाबाफारियाव जाहाथे दिनै आलो गोजोनै जालाङो बेनि थाखाय आं आफा इसोरनि सायाव आर'ज गाबहरो Tolongfor mana di dini ni be mabio, puja mana kasih mana mentap seni kami ni masih berdongo. Itu sasilo zai angkuling dong, to bitang lah halo mana di mana kasih financially kasih berapa, dah itu lah kasih nara na. Mana biau lu perbung ebe di ba, mana daya sabtu ni boro ni bir jehlau ni atma pera daya bisa aja pun ni mana habgan, habnane mana bisa dapat permelangan nara na, mana bisa ni gus roze daya boro ni semendi boro hari semendi ma bunus sana bisa mana bisa ni atma ya, mana sana aja pun ni habnane, dapat permelangan nara na. Gambari kamjang solai logo-logo sैथोजों फोरमायनो हासिगोन आइ बिमा गंगारिखौ सैथोजों फोरमायनो हानाय गोहोखौनो बोर सक्ति होबाय आफा बोराइ बाथौआ बिफा गुरु सुब्रा मुसुमगोला रायसुलायाव रायफोनायाव तेत्रिसथा गुदि देव-देबि आइ आफा इसोरा गासैबो सुनानै खोनासंनानै सोरगोनिफ्राय आफा बोराइ बाथौआ थिरबट हाजोनिफ्राय माइ माइरं बिबार सारफा हरदों दिनै आफा बोराइ बाथौनो बयबो गोहोखौनो बोर सक्ति मोनगोन होननानै मोनथिसिन बोराइया खुलुसि गोथारदों दुनियाना गोथारदों फोरमायनाय जोबनो हानाय गोहोखौनो बोर सक्ति जाबाय फारि फारि बर'नि जारिमिनखौ दिन्थिफुंनो देखावनो गोहोखौनो बोर सक्ति होनाय फोरमायनाय थांखियानो जाबाय दिनै बे फोरबोनि समाजनि मानि थाखाय खुंनो गोनां जादों मानि थाखाय दिनै बे फोरबोखौ लाबोनो गोनां जादों मानि थाखाय आर'जखौ दैनो गोनां जाखो मानि थाखाय दैखौ बरायनानै दिनै आइ आफाखौ थुखैस्रांनाय दै गोथारजों सारनानै गोथार खालामनो गोनां जाखो आरो मानि थाखाय दिनै बे मोसानाय थुंग्रिखौ जों दिनै गानानै दिनै खेराइ हान्जानि गेजेराव दिनै देउदिनिफ्राय देउदिनिफोर लानानै मानि थाखाय दिनै दिन्थिफुंनो गोनां जाखो बेखौ इसोरा दिनै गां गोगां गासिबो रोखा रोखा फोरमायनानै होगोन फिसाफोर खोनासं आइफोर आफाफोर खोनासं दिनै गामिनि आइ आफा इसोर दिनै मानि थानिगिरि खोनासं देउरि देउसि आफाफोर खोनासं दिनै आइ आफानि मानिगिरि जानानै अराय सम सैथोखौ फोरमायलांदों बाथौफोर आफा महाराजाया दिनै सानसे समाव दिनै बि फिसाया दिनै जायगा नायनो सफैदोंमोन गिदिंनोसो फैदोंमोन बे समाव खुसि रंजानाय बयबो लोब लोब दिनै गासिबो लावखार ओंखाम जानाय बा पिकनिक जानाय खाना जानाय बे जायगाया होननानै खुसियै गिदिंनाय होननानै बुंदोंमोन
बे गिदिंनाय जायगायाव जोंबो दिनै सानसे समाव न'खरनि बाय बाहागि जानानै जों दिनै बिदा फंबाय दिनै बेवाइ जानानै खौसेथि जों दिनै गाजा गोमजायै जों खौसे जानानै दिनै बगामाथि हाजो खंखर जायगायाव जों दिनै नुजाफैदोंमोन बे फैनाय समाव दिनै नैबे थानसालियाव जोंबो गोथार आशीर्बाद लागोन आरो गोथार बोर लागोन होननानै जों हाबफैदोंमोन हाबफैनाय लेखा जों दिनै खुलुमदोंमोन गय जरा फाथै जरा होनानै खुलुमबाय आशीर्बाद लाबाय आशीर्बाद लानायनि गेजेराव दिनै नों दिनै फिसाया फोरमायना गालांनांगोन होननानै आफा बोराइ बाथौनि मोनसे दिनै जांख्रिखांनाय आरो जौख्रिखांनाय आंनि गोहो बोलो सक्ति बे फैखांबाय गाबखौनो फैबाय मिथिसारनाय फैबाय बे मिथिसारनायानो जाबाय दिनै आफा बोराइ बाथौनि गोथार थानसालिया दिनै बेसेबां दिनै रायजो राजा सुबुं गुबुन गुबुन जाथि धर्मफोराबो फैनानै गुबुन गुबुन दिनै दालाय आफादनिफ्राय फैनानै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे जायगाखौ नायनो फैनायाव बा गादेर गुदेर जादोंमोन बा हाबदेर हुबदेर जादोंमोन खालाय दोफोन जाना दंमोन आरो खाथि खालायाव दिनै बायदिसिना लावखार ओंखाम जानाय बायदि दिनै खाना जानायनि गेजेराव ना बेदर संनायनि मोनसे दिनै गाज्रि हालादनि गेजेराव दिनै आइ आफाफोरा गोजोन जायाखैमोन बा सुखु मोनाखैमोन थानो सान्थि मोनाखैमोन बेखौ दिनै फोरमायना गालांनांगोन फिसा दिनै गोजान खालामनांगोन होननानै बुंहरबाय गोजान गोजान जानानै बेबायदि दिनै पिकनिक जानाय दिनै लावखार ओंखाम जानायखौ गोजानाव खालामनांगोन बे जायगा दिनै थानसालि खाथियाव खालामनो मोननाय नङा होननानै फोरमायना होनो दिनै आंखौ फोरमायना होनो थिनायखौ आं फोरमायलांबाय इसोरानो फोरमायबाय होननानै आं गोसोआव रायसना लाबाय बे फोरमायनाय लेखा दिनै बे थानसालियाव दिनै गोथार सैथोजों जै जानानै दङ आरोबाव दिनै सैथोजों बे बुंनायनि लेखा दिनै आइ आफानि दिनै बोसोन होनाया दिनै गोथार फैयै फैयै दिनै 3 बोसोर जाफैबाय बे 3 बोसोरखौ आं दिनै 3 बोसोर दिनै फोरबो फुजा खुंफुंनांगोन होननानै आंखौ दिनै खुंबाय दिनै गोथार गोसोजों दुगै लोबस्रांनाय दिनै सान्थि दिनै दै गंगाखौ बरायनानै गोथार खालामनानै होनांगोन नों फिसाया दिनै सिबियार हान्जाजों दिनै आफादखौ लानानै आरोबाव दिनै रायजो राजा सुबुंखौ लानानै गामिनि दिन देउरि आसारखौ लाफानानै दिनै गुबुन गुबुननिफ्राय दिनै गासैबो दिनै जों सिबियारि बायदिसिना दिनै इसोरजों हमजानाय मोनफा मोनफा बाहागोआव मोननाय गासैबो दिनै आइ आफामोन दङ बिसोरखौ लाफानानै दिनै बिबु गुरु सुबुराम बसुमतारिखौ लाफानानै बिमा गुरु सुनिताखौ लानानै बिफा गुरु राथिसाखौ लानानै दिनै खौसेनि बान्दोजों बे हाबाफारिखौ आं दैदेनलांबाय बे दैदेनलांनायावनो दिनै फैयै फैयै 3 बोसोर जाबाय जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि बाथौ धोरोम गेवलांथों बाथौ धोरोम गेवलांथों आइ बुंबायदि बिखौ बरायनो थांनायनि आइ बुंबायदि बिखौ बरायनो थांनायनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय दै खावनाय हाबाफारि
लोगोफोर जाय सेखायाव गायनानै दायो माने दौदिनिया मोसागोन लोगोफोर दायो दे सेखा देखायनो थांगासिनो दे आदै दे सेखा एसे देखायना होदो थ' जाय सेखायाव गायनानै दायो दौदिनिया मोसागोन थ' नाय दे मोजाङैनो 18टा ना 10टा जराबा आच्छा पुरा गोबौ आरो ना अरिजिनेल सेखा आच्छा आच्छा वा दानो मोना मोना हागोन ना दे एसे ट्राइ खालाम दे माने सिगाङावसो मिथिगोन ना एसे आच्छा डेन्जारलै गोबौ दे गासै जराबा 10टा आरो ने दे जागोन दे बे सेखाया मानि ना एखेयानो ना बेलेग मायावसो दोङो एखेयानो जेखिजाया बाहायनाय सेखायानो लगायनाय ने जेखिजाया लाइफआव फार्स्ट टाइम नुसिगोन आरो सेखाजों सेखायाव गानाय मोसानाय दौदिनि मोसानाय मायना आरो Dohan, Apa, Burai, Bato, Ne, Apa, Nangni, Dongobla, China, Leite, Lucky, Saborao, Dongobla,
नोंनो खोनासंदो नाहरदो जोंनि नैबे बावनाय थिनायखौ आरो गाबज्रिनायखौ हांख्रायनायखौ खोनासंदो नाहरदो आफा फैदो नोंनो आलो गोजोनै जोंनि सेराव डिमापुर
बे हारिनि थाखाय बा जों बर' बाथौ धोरोमनि गेजेराव बेखौ जोङो मोजाङै दिन्थिफुंनानै जोङो हारिखौ मोजाङै जौगालांगोन आरो जोङो दिनै हास्थायो आइ आफा रायजो राजाफोरा बिदा फंबाय बिनानाव जोंनि दिनै दैदेनगिरि आफादगिरि आरो जोंनि मोनावगिरि दिनै हारिनि थाखाय खामानि मावलांनाय दिनै माननिगिरिफोरा जोंखौबो दिनै अनसायहरगोन आरो गनायगोन आरो बे जोंनि दिन्थिफुंनायखौ दिनै मोजां जादोंना जायाखै बेखौबो जोंनि सायाव माबा मोनसे जोंखौ आशीर्बाद हरगोन बा जोंखौ फोरमायहरगोन जों आसा फारिनाय थायो आरो जोंनि न'खरनिफ्रायबो जों गोजोनहै जों सिबियारि जानानै बाथौनि फिसा जाना जों अरायसम जों सैथोजों सिबिलांनानै जों दिनै सिबियारि हिसाबै दिनै दुखु आफोद खैफोद बेमार आजारखौ जों हाजासे फोथांलांनो हानायनि आरो रायजोखौ बासायलांनो हानायनि आरो दुखु जेंनाखौ जों गोजान खालामनो हानायनि इसोरनि सायाव आरो जों फिथाइ मोनबावगोन होननानै जों आसा फारियो आरो दे दा बेखिनिखौनो जोङो नैबे न'सिम आंनि नैबे जोंनि हांसोरा गामि आंनि न'खर बियो आरो जों दिनै बिजि फिसाया आंनि मुङा जाबाय मुस्रिमा किरन बर' आरो आंनि फिसाया जाबाय मुस्रि लैहर बर' आरो आंनि गिबि गथ' लब बर' आंनि गिबि बिहामजो रुति बर' आरो आंनि नैथि फिसाजो रोमै बर' आरो थामथि फिसाला सोमखोर बर' जोबथि उन्दै गथ' फिसाजो समायना बर' जों गथ' गथाय साब्रै आंनि आरो बिहामजोजों साबा जोंफोर सानैजों सातजन जायो जों सातजन परियालखौ लानानै जों आंहा दा सिबिबोबाय थानाय आंनि जितु इसोरजों जों लोब्बा थानाय इसोरा जोंखौ बजबना लाबाय बे बजबना लानायनि गेजेराव आंनि सिबि दा नैबे फोरबो खुंनायसिम आं दिनै बेसिम दिनाव लासै आङो दा 11 बोसोर सोलिबाय थादों आरो आंनि दिना दा बेबायदिनो जों मोजाङै खुंफुंलांगोन होनना नाजाबाय दा जोङो नैबे न'निफ्राय जोङो गासै रायजो राजा जिखिनि जगार बुगार जों दिनै गासिखौबो जगारखौ खालामना लाबाय गारियाव दिनै थिखांजोब्बाय दिनै सफैस्लाबनो हायासै गासिखौबो देखायजोबनो हायासै थेवबो नैबे आंनि पुर्ना मन्दिर नैबे सिगां नायबाय थानाय आरो बिनि उनाव बे मन'का आइनि मन्दिर आरो नैबे आंनि बाथौ थानसालि आरो दा गोदानहै बाथौ मन्दिर लुफुंबाय थादो साबथालाय होदो बेखौबो आं आफा इसोरनि बाथौ थानसालिखौबो लुफुंनो हागोन होननानै आं आसा फारियो आरो रायजो राजानि मदद बा आइ आफानि अननाय मददजों जौगालांनाय लामाजों आं दिनै बे मन्दिरखौ गेवसारै दिनै लुफुंनो हागोन होनना आसा फारिनाय थायो आरो